दिनै नैबे नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायग्रोना लाबाय। UPPL आव जयेन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों गोजोन नांगौ। दिनै UPPL आ गोजोन थासारिखौ बिथा खालामनानै जि खामानि मावदों बिनि सायाव सोनारनानै जोंनि जेसेबां केडार्सफोर दंमोन NLFB एक्स NLFB हिसाबै बिथांमोन साफ्रोमबो जों गोजोनखौ बिथा खालामनानै UPPL आव जयेन जानो थाखाय दिनै 200निबो बारा चिरां आरो क'क्राझार बे मोननै डिस्ट्रिक्टनि जों दिनै ज'है UPPL आव जयेन जानो थाखाय आवगायबोदों। गतिके मेन उद्देश्यआनो जोंहा बेनो जे जों गोजोन नांगौ। गोजोनखौ जिहेतु UPPL हान्जाया लाबोदों बेबायदि हिसाबै गोजोनखौ लुबैनानै UPPL हान्जायाव जयेन जानो फैदों। जायफ्रा गोजोन फैयाखै होननानै बुंदों बिथांमोना गोजोन थासारिखौ लुबैया। बे हिसाबै बिथांमोना गोजोनखौ लुबैयो हिसाबै गोजोन फैयाखै होननानै बिथांमोना बेखिनिखौ बुंदों जानांगौ। खिन्थु जोंनि नुनायाव रायजो राजानि नुनायाव जथेस्थ' गोजोना फैदों। मानो होनबा गोदोनि परिबेसखौ नोंथांमोना नाहरोब्ला जोंनि गेजेराव बुथारलायनाय गावलायनाय गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायानो जोबनो गैयामोन। दिनै UPPL सरकार फैनाय लोगो लोगो दिनै गोजोना फैदों होनना जों बयबो रायजो राजाया मिथियो आरो बे रोखा जानानै दं। मानो होनब्ला BPF सरकार थानाय समावहा जोंनि गेजेराव खालि गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव होसोलायनाय बेल'थारसोमोन। दिनै नोंथांमोनाथ' नुदों रावबो दिनैनि नैबे समावहा गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायाबो गैया जानानै दं। बेफोरनो गोजोन। आरो बे गोजोनखौ लाबोदों होनबा UPPL सरकारानो लाबोदों। दा बेखायनो जों गोदोनि थांनाय हिस्ट'रिखौ नाहरोब्ला जों नुनो मोनो। जों थांनाय हिस्ट'रिखौ नायनानै दिनै जों नैबे गोदान सरकाराव जों बेबायदि थैलायनाय गावजों गाव बुथारलायनाय बेखौ जों गैयाखाय जों गोजोन फैदों होननानै जों बिथा खालामनो हायो। 3 बोसोराव जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै होननाय बाथ्राफोरा हयथ' बिथांमोना 15-16 बोसोर 17 बोसोर सरकार खुंनायाव 3 बोसोरजों बोरैहाय रुजुदों बेखौ नाहरोब्ला मोजां जायो। मानो होनबा 3 बोसोरल' जादों UPPL सरकार खुंनाया। बिथांमोना 18 बोसोराव मा मावनानै थाखो बेखौबो नोजोर बोनाया गाहाम। जे UPPL गभर्नमेन्टआ दिनै 3 बोसोराव जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बेखौ बिथांमोना नायथों। जोंनि गेजेराव खना खनला थांनानै नायहैथों। रायजो राजानि गेजेराव सोंहैथों UPPL गभर्नमेन्टआ मा मावदों। दिनैथ' जोंनि नुनायाव गोबां डेभेलपमेन्टआ फैगासिनो दङ। डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। गतिके UPPL गभर्नमेन्टआ जि मावदों हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों। जोंनि बर' सेंग्रा सिख्ला फरायफुनाय गथ'फोरखौ मोजां मोनसे हिक्षा होदों आरो मोजां मोनसे सोलोंथाइनि गेजेरजों दिनै जोंनि गथ'फ्रा मोजां मोजां डिग्रि लानानै मोजां पास खालामहैदों। बेफोरखौ नोजोर बोनाया गाहाम। दा थांनाय सरकारावथ' जेबो बिथांखि लानो हायाखै, थांखि लानो हायाखै। जिफोर थांखिफोरखौ लानांगौमोन जों हारिखौ जौगाहोनोब्ला बबे लामाजों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ सोलोंथाइ होनांगौमोन बिनि सायाव जेबो थांखि लायाखै। बिनि थाखाय दिनै UPPL गभर्नमेन्टआ जिबायदि थांखि लादों दा बेखौ जों बुंलायनो नाङा। बयबो बर' रायजो राजायानो नुगासिनो दङ। बेखाय आं सानो UPPL हान्जाया दिनैनि डेटआव मोजां मोनसे पदक्षेप लादों। बिनिखायनो गोबां मानसिफ्रा दिनै लोब लोब जयेन जाबोगासिनो दङ। पार्टि हिसाबै पार्टिनि खामानि मावनांगोन। UPPL हान्जायाव जयेन जानाय लोगो लोगो UPPL हान्जानि बा पलिटिकेल हान्जानि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो खामानि मावलांनांगोन। जेब्ला आर्म स्ट्रागोल खालामदोंमोन बेयाव इसेल' मानसिजों स्ट्रागोल खालामदोंमोन। एबारथ' गोबां रायजो राजाखौ मोनबाय बा गोबां लोगो मोनबाय। जोंनि बोलो जोंनि सिन्था धारनाफोरखौबो जों गुवारसिन खालामनानै जों खामानि मावलांगोन।